फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय गोबां जायगाफोरावनो दासान्दि खुंगासिनो बैसागु मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथाय होनाय मावबादा। बेबायदिनो थांनाय माखासे समनिफ्रायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बैसागु मोसानाय आरो दामजु दामनायनि मावबादाया दिनै थुंगेबाय। बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो आरो मुलुगाव सिनायथि होनायनि थांखिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव गासै 8 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय मावबादाया दिनै थुंगेबाय। तामुलपुर महकुमानि मथंगा सेराव थांनाय 2 एप्रिलनिफ्रायनो खुंनाय बर'नि बैसागु मोसानाय आरो दोरोङारि दामजुफोरा जेरै खाम, सेरजा आरो सिफुंनि मावबादाखौ खुंनाय जादोंमोन। दिनै बे मावबादानि जोबथा सानाव दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिला बिरहोनाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव बिबार बावनाय आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'नि आफाद सामलायनायाव मोनसे गेवलां मेलबो खुंनाय जायो। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर'जों लोगोसे तामुलपुर ओनसोलनि गोबां हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि बैसागु मोसानायाव सा 75 आरो दामजु दामनायाव सा 16 बाहागो लानाय लाइमोनफोरनो गांसे गांसे फोरमान बिलाइ होनाय जायो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव जोंनि तामुलपुरनि मथंगा सेरनि जि कालचारेल कमप्लेक्स, बे कालचारेल कमप्लेक्सआव 2 एप्रिलनिफ्राय दिनैसिम एबा 9 एप्रिलसिम जि सान 8नि थाखाय बैसागु मोसानाय आरो बर'नि दामजु जेरै खाम, सिफुं, सेरजा बे मोनथाम दामजु दामनाय जि मावबादानि दिनै जोबथा हाबाफारि। बे जोबथा हाबाफारि बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ लाफानाय जादों आरो लोगोसेयावनो जोंनि मानिजाथाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। लोगोसे दिनै जि जोबथा हाबाफारि हिसाबै जि मेल, बे मेल लानाय जादों। मेलाव आलासि बिथांमोना बाहागो लादों। बेखिनियानो गासै 75 मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों आरो दामजु दामगिरि 16 जन गासै। दा बे मावबादाखौ जोङो फोरमायनो सानो माने जोंनि साननाया जादों मा दा दिनै जों नुनो मोनदों जे बैसागो रंजानाय बा जोंनि बैसागु मागिनाय बे जोंनि बर'नि मोनसे हारिमु। बे हारिमुआव माने गोबांखौनो जों नुनो मोनो माने केसेट दामनानै बा बायदिसिना माने खावब्ला सिबला होनना बुंनांगोन जोङो, जेरै दा माने ससमा गाननाय माबा गाननाय बिदि लंपेन्ट गाननाय मोसाना मागिनाय नुनो मोनो। जाहाथे बेफोरखौ खालामाब्लासिनो जोंनि गुबै हारिमुनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे बैसागु रंजानानै जोंनि हारिमुखौबो गोग्गो खालामो बा मेहेरगोनां खालामो, बेनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो तामुलपुर जिल्ला आफादनिफ्राय जोङो फोरमान बिलाइ सार्टिफिकेट गांसे गांसे होनाय जागोन मावबादायाव बाहागो लागिरिफोरनो। दा बेनो आं एसे आगोलावबो बुंखाबाय, दानि जिखिनि सेंग्रा सिख्लाफोर बिसेसकै माने सेंग्राफोरनि खोथाखौ बुंनांगोन। माने जोंनि बर' हारिमुनि जिखिनि तारमाने दामनाय देनायानो जा मोसानाय बेफोराव बारा इन्टारेस्ट होआ, माने केसेट मोसानायाव बांसिन इन्टारेस्ट होयो। दा ओंखायनो अब्लाबो माने जों मोनसे गोजोननाय मोनदों जे सेरजा, सिफुं आरो खाम दामनायाव सोलोंनो थाखाय 16 जन सोलोंसाफोरा बेवहाय बाहागो लादों गोदानै। हयथ' बे 16 जननिफ्राय जागायनानै हयथ' इयुनाव आरो बेनिख्रुइ बांसिन जागोन होननानै जों आसा खालामदों। मावबादा जोंहा लानायनि मोनसे तामुलपुर जिल्ला आफाद हिसाबै जोंहा मोनसे थांखि दङ जे जिथु दुलाराय बर' हारिमु आफादा खालामनाय नटेसन खेराइनि सायाव, बारदै सिख्ला बागुरुम्बाखौ लाफाना खेराइनि आयदाफोरनि सायाव बे नटेसनखौ लानानै मोनसे गुवारै मोनसे वार्कशप लानायनि मोनसे जोङो सावरायनाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस,
बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंग्लिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टि आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।